बेनि थाखाय साबायखर बावदों मा इसुफोरखौ गुबै लानानै रायजो राजानि खाथियाव दिनै बिटिआर काउन्सिलनि बिसायख'थिनि बिजाथिफोरनि सेकेन्ड लिस्ट इउपिपिएलनिफ्राय फोसावबाय फार्स्ट लिस्टआ दाखालि सा 18 सुबुंनि नाम फ्राय सप्तासे सिगां फोसावनाय जादोंमोन बेनिफ्राय फार्स्ट फोसावखांनायनि उनाव गेजेराव गोबां सम जानायखाय गोबाङानो एसे गोनो गोथो जाबाय थादोंमोन ओमफ्राय जायफ्रा एसे केन्डिडेट जानो गोसोखांनाय बिथांमोना एसे हां थोनो जाना दंमोन बेनिफ्राय दिनै बे फोसावबाय आरो फोसावनानै जेरै सा 16नि जों लिस्ट मोनबाय आरो बे सा 16नि गेजेराव दिनै भैरबकुन्दनि लिस्टआबो ओंखारदों बेवहाय लिस्टआव आंखौबो बिजाथि हिसाबै मुं मोननानै गोजोननाय मोनदों आरो बेखाय आं साबायखर होदों जोंहा इउपिपिएलनि जायफोर दैदेनगिरि थांनाय 4 बोसोर आं एमसिएल हिसाबै जिखिनि खामानि मावदों बेयाव निस्सय जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर गोजोननाय मोनदों आरो बेनिखायनो सेकेन्ड टाइमनि थाखाय आंखौ टिकेट होनानै बिजाथि हिसाबै गायसननो दावगाबोदों बेनिखायनो बिथांमोनखौ साबायखर होदों आरो दिनै बे समाव आं साफ्रोमबो इउपिपिएलनि मावथि लोगोफोरखौ साबायखर होदों जे बिथांमोना गासैबो थांनाय समफ्राव ज' जाजाय मावनानै गामि ओनसोलनि जौगानाय गामि ओनसोलनि जेंनाखौ बोस्रांनायाव हेफाजाब खालामबोदों रायजो राजाफोरखौ साबायखर होदों जे थांनाय बिसायख'थियाव बिथांमोना आंजों थाफानो आंखौ सहयोग खालामनानै रायजो राजाखौ सिबिनो थाखाय रायजो राजाफोरनि गेजेराव खामानि मावनो थाखाय खाबु होदों बे गासैनि थाखाय रायजो राजाफोरखौ साबायखर होदों दिनै आरो सेकेन्ड टाइमनि थाखाय कन्टेस्ट खालामनो ओंखारबोबाय एबारनि दावहाया एसे गोख्रोंसिन जागोन थांनाय बारनिफ्राय जिहेतु बेयाव गोख्रों पार्टि हिसाबै बिजेपि थाबाय आरो इउपिपिएल थाबाय बाखि पार्टि फिसा बेला पार्टिबो थागोन खिन्थु बिथांमोनखौ आं बारा खरस हायाखै खिन्थु बिजेपि आरो बिपिएफ बे मोननै हान्जाया जिहेतु गोख्रों बिजाथि दं गोख्रों पार्टि बेनिखायनो बिथांमोनजों जितु नांनाय बे खोब गोरलैयै आं लायाखै थेव जों सिरियासलि लागोन खिन्थु जों थांनाय 4 बोसोर सरकार सालायनानै जिखिनि ओनसोलनि खामानि मावदों बे भैरबकुन्द समस्तिया जों सरकार दानायनि सिगाङाव ओरैबायदि गोग्लैसोनाय गारसोना दोनजानाय समस्तिमोन बेयो दुलाराय बिटिसिनि 40 समस्तिनि गेजेराव बयनिख्रुइबो बेकवार्डसिनमोन बयनिख्रुइबो गारसोनानै दोनजानायमोन खिन्थु बे समस्तिखौ थांनाय बोसोरबो जेसेबां हायो नाङै नाजायै एसे मोनसे सिस्टेमाव लाबोना होफैनो हानाय जाबाय दिनै जों गामि ओनसोलनि प्राय लामाफोरखौनो जों एसे हान्था मेला खालामनो थाखाय सुबिदा खालामनो हानाय जाबाय आरो जुदि गासैबो लामाफोरखौ जों पाक्का खालामजोबनो हायाखै बा सिसि ब्लक होजोबनो हायाखै खिन्थु थेवबो अन्तत' गारि खारनो हानाय बिदि जाजोब्बाय फिसा बिला पुलुं बा कालभार्टफोरखौ बानायजोब्बाय ओमफ्राय मोनसे गामिनिफ्राय मोनसे गुबुन गामिहालागै थांनायनि सुबिदा जाजोब्बाय आरो बेनिखायनो जोंहा अन्तत' गामि ओनसोलनि जे रांखान्थि हालोद बेखौ जौगाखांहोनायाव नैबे हान्था मेलानि लामानि बेबस्था बे मोजां जानायखाय जौगाबोबाय आरो बेखिनि खामानिखौ मावनायखौ नुनानै दिनै रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि सायाव मोनसे फोथायनाय फैदों आरो जों बेनिखायनो एबारबो रायजोफ्रा जे जोंनाव बेखौनो एसे सम्पुर्ण रुपे जों फोथायनो हानाय बेबायदि अबस्था दं बेनिखायनो जों एबार सरकार दानो हायोबा बेखै जोंहा जिखिनि आद्रा थानाय खामानि बिटिसि सरकार हिसाबै जोंहा गासैबो माबाफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो माइनास रां बिथांखिनि स्किमफोरखौ होजोबनाय बे हाबाफारि आद्रा जानाय बेखौ जों मावफुंजोबगोन जोंहा मोनफ्रोमबो समस्तियावनो सेल्फ हेल्प सेन्टार गंसे बानायबावनायनि हाबाफारि दं गंसे बानायजोबखांबाय जों बेखौ बानायजोबनायनि मोनसे हाबा दं बेखौ जों मावफुंगोन मोनफ्रोमबो समस्तियाव जों मिनि स्टेडियाम बानायनायनि हाबाफारि दं बेखौ जों दाहालागै गंब्रै गंबासोल' बानायनो हादों बाखि बानायबावगोन बेखिनिखौबो जों मावफुंजोबगोन मोनफ्रोमबो समस्तियाव जों मोनसे यगा सेन्टार बिदि यगा केन्द्र बिदि बानायनायनि जा प्रप'जेल मोनसे दं इतिमध्य जों मात्र मोनसे डिस्ट्रिक्टआव गंनै बानायनायनि मोनसे डिसिसन लादों बेखौ एबार नैबे थांनाय बारनि जितु एसअबिटि फान्ड बेयावनो सोना होनाय जादोंमोन खिन्थु जों खामानिखौ मावस्लाबनो हायाखिसै खिन्थु नैबे गोदान सरकार दाब्ला बेखौ आरो मावफिनगोन जों बेखिनिखौ प्रत्येक समस्तियावनो मोनसे बानायनायनि जोंहा सिमां दं एबार खिन्थु मोनसे जिल्लायाव गंनै खरि गासै 10 खानल' बानायग्रोनो नागिरदों बेनि अनगायैबो जों मा बुंगोन बे जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो मठ मन्दिर गिर्जा नामघरफोरखौ
बानायना होजोबनायनि मोनसे हाबाफारि दं बेखौ जों आलारि सोरां होनना बुंदों आलारि सोरांनि गेजेरजों बे मन्दिरफ्राव 2 लाख होनायनि माबा जोंहा दा प्राय दासिमहालागै जों हयथ' 200-250 खानसोल'सो होनो हादों बाखि होजोबनो हायाखै जों बेखौ होलांबाय थागोन बेनिखायनो बे गासै हाबाफारि जोंहा जिखिनि आद्रा जाना थानाय हाबाफारि दं बेफोरखौ जों मावफुंनो थाखाय नाजागोन बेनिफ्राय बे भैरबकुन्द समस्या जोंहा मेजर ब्रिज हिसाबै 3 ब्रिज दंबावो मोनसेया जाबाय सान्तिपुर खाथिनि भरला दैनि ब्रिज मोनसेया जाबाय गार' बाजार खाथिनि दैसाम दैनि सायाव बानायनांगौ ब्रिज आरो मोनसेया फुलबारि बे 3 दैखौ जों दलं बानायजोबनो हायोबा मेजर ब्रिजआ जोंहा कमप्लिट जागोन आरो अब्ला जों अन्तत' पानेरिनि माबानिफ्राय मा बुंगोन कसुबिलनिफ्राय सा हाजो सेर फैनानै भैरबकुन्दहालागै ओंखारनो हानाय बेबस्था जादों जोंहा लामाया प्राय दंखायोसै माथ्र' बे दलंखिनिया आरो बेवहाय अबयसे मोनसे मा नांगोन बे अबयसे भैरबकुन्द समस्तियाव गोलैया जा पानेरि समस्तियाव गोलैयो बे जाबाय कुलसि दैनि सायाव दलं मोनसे नांबावगौ दा कुलसि हरला बेनिफ्राय माबा दैसाम आरो फुलबारि बे मोनब्रै दैनि सायाव ब्रिज बानायनो हायोबा साहाथिंजाय अब्ला जों अन्तत' कसुबिलनिफ्राय सा भैरबकुन्दआव फैनो हानाय जागोन जों खोलाहा पानेरि उदालगुरि बेफोरखौ गानो गोनां जानाय नङा आरो बेखिनि जाहैबाय जोंहा सुबिदा जागोन आरो बेखिनि प्लेनिंआ जोंहा दं आरो रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब होयोबा अनोब्ला जोंखौ सुबिदा होयोबा फैगौ समनि सरकारनि समाव जों बेखिनिखौ मावफुंनो नाजागोन दायो